চেঞ্জিং দেয়াৰ পজিশন আগতে আপসুয়ে কৈছিল 10% বড়ো মানুহ থাকিলেও আমাক গাঁও লাগে এতিয়া আপসুয়ে কৈছে 100% বড়ো মানুহ থাকিলেহে আমাক গাঁও লাগে আমি আপসুক ধন্যবাদ দিব লাগিব যদি 2003 এনে ধৰণৰ কথা যদি আপসুৰ লগত পাতিব পৰা গ'ল হেতেন আজি আৰু এখন নতুন বিটিআৰ আমি দেখাম যে 100% থানাই যে বড়ো গামি बेयाव कुन डिस्पुट गैया आरो बियो क्लीन कन्डिशना जाबाय बे आरो मेजरिटी ट्राइबल पपुलेशन नानै बुंनायनि जि टार्म्स अफ रेफारेन्स थांनाय बीटीसी नि समावबो बिनो फैदोंमोन जेराव 95 डिस्पुटेड विलेज नि खोथाया फैदोंमोन दिनैबो 50 एन्ड एबव 50 निफ्राय 100 सिम जेसेबां दङ बे गामिफोरखौ थिसननायनि थाखाय बिनि आलोचनायाबो जादों आरो साथिखान गामियाव जेराव जोंनि पपुलेशना 50, 60, 70 दङ बे गामिफ्राबो हाबदों दा बेखायनो गिबि मन्थ्रिया गावनि स्टेटमेन्टजों गोबां खोथाखौ एनालाइज खालामनो थांनायाव बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदों किन्तु बास्तबा जाबाय जे एफआरसि एरिया 100% बर' थानाय बेयाव कुनु डिस्पुट गैया फरेस्ट भिलेजाव 10-20% गुबुनारि दङ आरो दिनैथ' बिराद जोङो माने मान होनांगोन आं बिथांमोननि थाखाय धन्यबाद होनानै बिथांमोनखौ आखाइ खबनोबो खावलायदों जे आदिबासि बुरैलगा गामियाव जायफोर गामि न'खरफ्रा हाबसनदों बिथांमोना दिनै बरायनो फैदों वेलकाम खालामनो फैदों दा बेखायनो रेभिनिउ भिलेजाव जि प्रब्लेम दङ जे 60%, 50%, बिल' 50% बा 80% बे गामिनि सोनायनि थाखाय बे सावरायनाया सोलिदों गोबाङा आपत्ति गैया जेराव आपत्ति दङ बिनि थाखाय डिसकासन जादों जेराव आपत्ति गैया बे बिटिआरआव हाबगोन कारण बिटिआरआव ट्राइबेलनि राइटआ मेक्सिमाम लेभेलाव दङ आरो नन ट्राइबेलनि राइटखौबो बेयाव मोनसे इकुवेल स्टेटास होनानै दोनदों बेयाव रावनिबो राइटनि कनफ्लिक्टनि बाथ्रा फैया दा बेखायनो गामि सोसननाया कन्टिनिउवासलि सोलिगोन आरोबाव इमिडियेटलि बिटिसि बिसायख'थिनि सिगां गामि हाबनाया मोनसे रोखा पर्यायाव फैगोन आरोबाव गामि थिसननाय जागोन बे गामिफोरखौ जे दा थिसनबाय साथिखान गामि बिटिसिनि बिसायख'थियाव बिटिआरआव बिथांमोना भट होनो मोननांगौ समस्ति बारायनांगौ बिनि थाखायबो जोङो परिकल्पना खालामनानै खामानि मावगासिनो दङ बेयाव थानाय जिखिनि एफआरसि एरिया दङ बिश्वनाथ जिल्लायाव हा होनायनि खामानिया 1700ल'सो दङसै हाजार सुबुंनो हा होनाय जाबाय सनितपुर जिल्लायाव गोबां हाजारनि माने हा होनायनि उनावबो दाबो 13,000 मानसिया हा मोनबावनांगौ दङ बेखायनो बिनि थाखायबो जोङो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनायनि खामानिया दिनै जि लेभेलाव दङ डिएलसि लेभेलाव एसडिएलसि लेभेलाव आसाम सरकारजों रायलायनानै बिनि खामानिखौ स्पिडि खालामनाय जादों सार बिनि गेजेरावबो जोङो नुनो मोनदों वाइल्डलाइफ एरिया माखासे गोलैनानै थालांनाय हा जि फिक्स खालामजायो ना बेयाव माखासे जोंनि एन्टि मावग्रा एन्टि सानग्रा दङ बेनि गेजेरावनो सासे एमएलएआ जेब्लाबो जोंखौ एन्टि खालामो बिनि गेजेरावनो माखासे आरटिआइ कर्मिनानै जाय गावसोरनो क्लेम खालामो बिथांमोना जोंखौ एन्टि खालामबोदों गुबुन लेभेलाव मालाबा नेशनेल ट्रिब्युनेलाव मालाबा कर्टआव केस होनानै दोनदों थेवबो जि फरेस्ट राइट एक्ट 2006 बेयाव कुनु वाइल्ड लाइफ कुनु फरेस्ट कुनु नेशनेल पार्कनि बेयाव जि माने कन्डिशन आरो जि मोनसे बेनि माने प्रभिजन बे प्रभिजननि आधाराव बे वाइल्ड लाइफ नेशनेल पार्क जि जाया मानो जेराव मानसिया 2006 सिगां फैदों बिस्रा बेयाव हा मोननायनि अधिकार दं दा बेखौ बिथांमोना गावनि लेभेलाव फाइट खालामदों जोङो बिथांमोनजों जुजिनो थाङा खिन्थु जों सरकारखौ बुंदों जे प्रमाण आरो डकुमेन्टनि आधारावसो जोंनो हा पाट्टा हो जोङो उइदाउट बिना डकुमेन्टआव जों गैया आरो डकुमेन्टनि आधाराव जेला जोङो हा पाट्टाखौ मोनगोन दा जेरै मोनगासिनो बेखौ कर्टआबो ग्रिन ट्रिब्युनेलाबो जेबो बिनि सायाव जिहेतु बे मोनसे गावनो आइन ग्रिन ट्रिब्युनेलाव बा एनभायरनमेन्ट एन्ड माने फरेस्ट जि माने बेयाव आइनफोर दङ बे आइना थाबाबो जिहेतु फरेस्ट राइटिंआबो मोनसे आइन बे आइना बेयाव जेब्लायबो प्रযোज्य जादों गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय जे सनितपुर बिश्वनाथ सारा आसामनि
बर' मिडियाम स्कुल बिटिआरनि बर' आरो असमिया मिडियाम स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय बे मोनसे फाइनाल स्टेजाव दं सरकारजों रायज्लायबाय थादों आरो बे उरुवेलगा माइनावस्रि अनसुमै ओरै नोङो बातासिपुर मिलन जेसेबां दङ आं नामखौ लाजोबनो हायाखै बेखौ लानानै आरो जोंहा बितर्क जानांगौनि खोथा गैया एलपि एमइ हाइ स्कुल जोङो बेखौ केटेगरिकेलि सोसननायनि थाखाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय खामानि मावनाया सोलिबाय थादों आरो खोब खम समनि गेजेराव नैबे बाजेट सेसनाव मोनसे मोजां फिथाइ रिजाल्ट फैगोन होननानै जों मिजिंथिदों बेखायनो एबसुआ बर' जातिनि सेनापतिनि खामानिखौ मावदों जातीयताबादनि सेनापति आरो सरकारा सरकारनि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जोङो गोग्गानानै बुंनो हायो जे जोंनि माहारिबाद माहारिनि थाखाय थामोनथा रैखाथि जोंनि अधिकारनि थाखाय जे हाबा मावनाय जोङो बेयाव 100% जोङो खोब साक्सेसफुलि जों दिनै हाबा मावलांनायनि जे मोनसे परिकल्पनानि गेजेरजों जों जाफुंसार महर मोननो हादों गोबाङा जि बुङा मानो बेफोर खोथाफोरखौ लानानै खर' सानो गोनां गैया बुंग्राया बुंखायो आरो मोनसे देश मोनसे रायजो मोनसे हारियाव बुंग्राया जेब्लाबो थागोन खिन्थु बास्तबा मा प्रेक्टिकेला मा आरो जिफोर आफादफोरा जि इस्युखौ लानानै टेकल खालामदों बे आफादफ्रासो बिनि सिंनि सानि गासै बाथ्राफोरखौ जोङो मिथिगौ सार रायजो राजाफोरनि मोनसे माबा आरोना दा पन्सायतआवहाय हाबि माबायावहाय बिटिसिआव थानाय दा पन्सायतआवबो जायाबा ओरैबो जायाबा बेखौ माने रायजो राजाफोरा माने बिराद साननाय बे मोनसे ट्रेनजिसन पिरियड जेरैबायदि नोङो एसेम्बलि डिलिमिटेसन पार्लियामेन्ट डिलिमिटेसन दा पन्सायतनि डिलिमिटेसननि मोनसे लास्ट स्टेज बिनि नटिफिकेसन जानांगौ बिनि उनाव पन्सायत इलेक्सन खुंगोन पन्सायतआव जोङो बेखायनो बुंदों जे बे एरिया जोंनि प्रप'ज एरिया आरो बेखौ पन्सायतआव सोनायनि बाथ्रा गैया आरो गंफा गंनै पन्सायतआव हाबलाङोब्लाबो बेखौ जोङो उनाव डिनटिफाइ खालामनानै राज्यपालनि गेजेरजों बेखौ जोङो लाफिननायनि सम्भाबना बा बिनि गासैबो माने प्रसेसा दङ दा बेखायनो जोङो बुंदों जे पन्सायतआव बे ओनसोलारि गामिफोरखौ सोनाङा माखासे डिस्टेन्सआव जोंनि सेटेलाइट